आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनै खौसेथि बर' सुबुं गौथुमनि बोसोरसालिया जथुम्मानि नैथि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों खौसेथिनि मुगा बे नैथि बिसान महरै सेबखांनाय जादों आरो बेखौ बेखेवगिरि महरै आंखौ हांख्रायनानै बिथांमोना जायगा होदों। आं बेखेवनानै जोबोद मोजां मोनदों। बिथांमोननि मदद आरो हेफाजाब आरो हांख्रायनाय लेखायै दा आं बेखौनो बुंनो थांगोन जे नैबे खौसेथिनि मुगा जा सेबखांनाय बे सेबखांनायनि गेजेरजों जोङो खौसेथि बर' सुबुं गौथुमनि बिटिसिनि बायजोआव थानाय 10 लाखनिख्रुइबो बांसिन बर' रायजो राजाफोरनि माखासे गांनाय उखैनाय बेफोरनि जेंना जेथोखौ सुस्रांनायनि बेलायाव आरो खौसेथि बर' सुबुङा गौथुमा जोनोमनिफ्राय दिनैसिम मा मावदों बिथांमोननि बा आफादनि बे थांखि आरो नोजोर आरो मावलांनाय हाबाफारि बेखौ मिन्थिना मोन्दों आरो बाहाय रोखा रोखायै लिरगिरि बिथांमोना लिरदों आरो दानि गोदान आरो गोजाम लिरगिरि बिथांमोनाबो बेखौनो फोरमायदों जे बिथांमोनहाबो बे लिरनायनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि जायखिजाया हाबाफारियानो जा बा जोंनि जेंना जेथोआनो जा बर' माहारिनि जेंना जेथोखौ बेरखांहोनो आरो सुस्रांनो थाखाय बे लिरनायनि गेजेरजों जारिमिनारि हिसाबै जा थालांगोन बेनि गेजेरजोंनो जोङो बर' रायजो राजाफोरनि जेंना जेथोखौ सुस्रांनो हागोन आं आसा खालामदों आरो दानि लिरगिरि बिथांमोनाबो आरो गोजाम लिरगिरि बिथांमोनाबो जाहाथे आरोबाव रायजो राजाफोरनि गेजेराव बे लिरनाय महरै फोसावनानै आरो बांसिन खौसेथि बर' सुबुं गौथुमनि जा खामानि मावनायनि थांखियारि बिथांखि गुवार आरो गोथौयैनो फोसावगोन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बे गुवार लेभेलाव लांनानै रायजो राजानि सिगाङाव जोंनि जेंना जेंथाखौ फोसावनानै आरोबाव खौसेथि आरो खौसेथियै खामानि मावलांनो थाखाय हाबाफारि मावलांनो थाखाय बे आफादा बाहाय सुबुरुन मोनगोन। दिनै जोंनि जि माने इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि जि माने नैथि बोसोरारि जि जथुम्मा बे गलाघाट जिल्लानि तेलिसाल मोनसे होननाय गेलेग्रा फोथाराव जादों। बेहाय फुंनिफ्राय दासिमबो जोंनि जि माने मेन गेट बेखेवनाय हाबाफारि बा जौस्रां बेखेवनाय हाबाफारि बा माने गासै माने डाइनिं हल बेखेवनाय हाबाफारि बा गेलेफुंनाय जि बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिया जोंना जोबनानै थांबाय आरो जोङो दायो हराव जोंनि जि डेलिगेट माने सेसन बे गासैबो जिल्लानिफ्राय फैनाय गासै जों माने जोंनि जिल्लानि माने आफादगिरि नेहाथारि बा गासै जिल्लानिफ्राय 50 जन फैगोन बे 50 जन फैनायफोरनि जि डेलिगेट सेसन बे डेलिगेट सेसनाव जानो थांगासिनो दङ आरो गासै आसामनि माने बिटिसिनि बायजोआव थानाय गासै जोंनि जिल्लानिफ्राय जेसेबांखि माने सोद्रोमाफोर दं बिथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे जे इउबिपिएफनि नैथि जे एनुवेल कनफारेन्स बे एनुवेल कनफारेन्सआव बाहागो लानो फैगासिनो दं। दिनै फार्स्ट डे हिसाबै फुंनिफ्राय मा हाबाफारि जाखो दासिम? फुंनिफ्राय दासिमबो जोंनि बे दासो आं बुंना थांनाय बायदि माने जौस्रां बेखेवनायानो जा बा खेला भलिबल खेला बेखेवनायानो जा बा डाइनिं हल बेखेवनाय बेफोर बेबायदि हाबाफोरा जाना थांबाय। নহয় আজি বিশেষকৈ মই এই তেলিহাল অঞ্চলত এই যি দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে UBPFৰ ছেকেণ্ড এনুৱেল কনফাৰেন্স পাতিছে তাত বিশেষকৈ আজি এটা মোক দায়িত্বও দিলে ছবিনিয়াখন উন্মোচনৰ বাবে সঁচাকৈ উপস্থিত থাকি মই যথেষ্ট আনন্দিত হ'লোঁ, সুখী হৈছোঁ আৰু বিশেষকৈ মই এটা কথা দেখিছোঁ বড়ো সমাজে তেওঁলোকৰ যিটো এই UBPF এই সংগঠনৰ দ্বাৰা বড়ো জাতিটোক যি ধৰণে আগবঢ়াই নিবলৈ তেওঁলোকে চেষ্টা কৰিছে, যি ধৰণে অৰাজনৈতিক এটা সংগঠনে গোটেই অসমতে প্ৰত্যেকখন জিলাত ইতিমধ্যে সমিতিবিলাক গঠন হৈছে মই ইতিমধ্যে কথা বতৰা পাতি গম পাইছোঁ আৰু তেওঁলোকৰ আজি যিখিনি প্ৰতিনিধিও ইতিমধ্যে ইয়াত আহিছে সঁচাকৈ মই দেখি খুব সুখী হৈছোঁ। মই এটা কথাই ক'ম আগন্তুক দিনত এই UBPFে বিশেষকৈ অসমত এই বড়ো জাতিটোক আগবঢ়াই নিয়াত বহুত মানে আগবঢ়াই নিয়াত তেখেতলোকে সফল হ'ব এইটো মোৰ আজি ইয়াত উপস্থিত থাকি মই বিশ্বাস কৰিছোঁ আৰু তাৰ লগে লগে আজি মোক যি ছুভেনিয়াৰ উন্মোচন কৰিবলৈ দিলে তাত খুচেথিনি বিঠা একতাৰ ভেটি মই সুধিলোঁ ইয়াৰ অৰ্থটোনো কি মই নাজানিছিলোঁ কিন্তু গম পালোঁ যে একতাৰ ভেটি। সঁচাকৈ মই এটা কথা দেখিছোঁ আজি অসমৰ বিভিন্ন জেগাত থাকিও বিভিন্ন জিলাত আজি চুকে কাণে আজি কোনোবাই নগা বৰ্ডাৰত কোনোবাই অৰুণাচল বৰ্ডাৰত বিভিন্ন
জেগাত থাকিও কিন্তু বড়ো জাতিটোৱে এই একতাৰ ভেটিটো সঁচাকৈ খুব মজবুত কৰি ৰাখিছে। মই ভাবোঁ বড়ো জাতিৰ পৰা আমাৰ শিকিব লগা আছে। আমি অন্যান্য জাতি বা আমি জনজাতীয় লোকসকলে হওক বা আমি আহোম চুতীয়া বা অন্যান্য সকলো জাতিয়ে বড়োসকলৰ এই যি একতাৰ ভেটি স্থাপন কৰাত যিটো সফলতা হৈছে, আমিও ইয়াত বহুত শিকিব লগা আছে। গতিকে আজি নামটোৱেও মোক যথেষ্ট আকৰ্ষিত কৰিলে আৰু ইয়াৰ বেটুপাতো খুব সুন্দৰ হৈছে। ইয়াত প্ৰতিটো কথাই অৰ্থ আছে। গতিকে মই এই আজি ছুভেনিয়াৰখন সঁচাকৈ উন্মোচন কৰি মই যথেষ্ট আনন্দিত।